खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं आसामाव बांबोबाय थानाय मानसि जुनारनि दाङाबाजिखौ नोजोर होनानै मोनसे दुखुनांथाव जाथायाव मासे रयेल बेंगल मोसाया थांनाय बुधबारनि मोनाबिलियाव अरां नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भआव सासे हमगार्डखौ बुथारदों, जाय फरेस्ट गार्ड महरै खामानि मावगासिनो दंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दरं जिल्लानि दिफेला हाथिमारानि थागिरि धर्मनि देखा होना मिथिनाय जादों। जेब्ला गाग्लोबनाय जादोंमोन अब्ला बिलफार एन्टि फरेस्ट केम्प ओनसोलाव गुबुन हाग्रा मावफारियाफोरजों लोगोसे आथिंजों पेट्रलिं खालामगासिनो दंमोन। खौरां बायदिब्ला मोसाया देखाखौ उनथिंजायनिफ्राय हरखाबै गाग्लोबदोंमोन। गुदु हाग्रा ओनसोलाव बोनानै लांनायनि सिगां बिथांखौ गोहो होदोंमोन। बिथांनि लोगोआ समाव आखाय होनो हायाखैमोन। जाथायनि उनाव पार्कनि बानगिरिफोरा देखाखौ नागिरनो मैदेरफोरखौ थिसननानै गोख्रै नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। 4 घन्टानि उनाव मोसाखौ 1 किल'मिटारसो गोजानाव मोननाय जादोंमोन, जाय देखानि गोथै सह'खौ बिनि जरायाव हमदोंमोन। बिबानगिरिफ्रा गोबां लांदां राउन्ड गावदोंमोन, जायनि जाहोनाव मोसाया ओनसोलखौ नागारना थांदोंमोन आरो बिथांमोनखौ देखानि गोथै सह'खौ बोखांनो गनायथि होदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आन्डार-14 साब जुनियर गार्ल्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिपनि थाखाय पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि 4 गेलेगिरिफ्रा सायख'जादों। आन्डार-14 साब जुनियर गार्ल्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिपनि थाखाय आसाम टीमनि गेलेगिरि महरै पानेरि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि सिङाव थानाय गान्दा खुंगुर फुटबल क्लाबनिफ्राय गासै 4 गेलेगिरि जिउमा दैमारि, धोरोमस्रि बर', सनामाया बर' आरो भुमिखा बर' बिथांमोनहा सायख'जायो होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं हायद्राबादाव SBI दालाइयाव 175 कौटि रांनि थगायनाय जाथाय जादों। मेनेजार आरो एस'सियेटफोरखौ खाबाय। हायद्राबादाव SBI दालाइयाव 175 कौटि रांनि थगायनाय। मेनेजार एस'सियेटफोरखौ खाबाय। दुबाइनिफ्राय सालायनाय गाहाय थगायग्रा आरो बिथांनि 5 हेफाजाबगिरिफोरा गोरिब सुबुंफोरखौ बेंक एकाउन्ट खुलिनो आरो कमिसन बिथायाव साइबार क्राइम आरो हवाला अपारेसनफोराव बाहायनो थाखाय जगायनो लुबैहोदोंमोन। हायद्राबादनि शमशेर गुज ओनसोलाव स्टेट बेंक अफ इन्डिया एबा SBI दालाइनि सामलायगिरिखौ बिथांनि हेफाजाबगिरिफोरजों लोगोसे 175 कौटि रांनि थगायनाय केसआव खानाय जादों। SBI नि दालाइ सामलायगिरिया बुंनाय बायदिब्ला थगायग्राफोरजों लोगो जानानै बेंकखौ 175 कौटि रांनि गेजेराव थगायदोंमोन होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मुम्बाइआव गावनि 9 बोसोरनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ खानाय जादों होनना पुलिसआ थांनाय बुधबाराव फोरमायदों। मुम्बाइ पुलिसनि बायदिब्ला जुनआव जानाय जाथायनि बागै दिंड'सी पुलिस थानायाव फोरमायनाय जादोंमोन, जेब्ला हिन्जावसाया बावैसो गावनि बिमानो गाज्रि बाहायनायखौ फोरमायदोंमोन। जुनआव दायनिगिरिया गावनि फिसाजोखौ जिनाहारि खालामदोंमोन जेब्ला न'आव रावबो गैयामोन आरो बिखौ रावनोबो खोन्थानो नाङा होनना हुमखि होदोंमोन। बावैसो हिन्जावसाया गावनि बिमानो जाथायखौ खिन्थादोंमोन। बिमाया गावनि फिसाजोखौ खाथिनि दिंड'सी पुलिस थानायाव लांदोंमोन आरो दायनिगिरि फिसायनि बेरेखायै अजद होदोंमोन, मुम्बाइ पुलिसआ बुंदोंमोन। हिन्जावसानि फोरमायनायनि उनाव बिथांजोनि बिमाया दिंड'सी पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। दायनिगिरिफोरनि बेरेखायै BNS नि धारा 65(2)(68)A आरो पक्स'नि धारा 4(10)(12) नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों होनना बिथांमोनहा बुंबावदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।